Hai लोगोफोर थ' दिनै जोंहा जाबाय आथिमंगल थुनाबार माने जोंहा थुनाबार सेफायखोमोन नालाय थ' बेखौनो जोङो सेफायनो थांनो होननानै ओंखारगासिनोमोन नैथिंआनि हासबेन्ड मिता गारियाव गाखोबाय आंबो गाखोनोसै थ' फाइनेलि जोङो थाङै जोंहानि न'आव मोनहैबाय मोनहैनाय लोगो लोगो बिराद हेपि जादोंमोन डाइरेक्ट जोङो भितराव हाबखाबाय लोगोफोर लोगोफोर जोङो बे टाइमाव जबाय दंमोन सेथ्लायाव मानो होनोब्ला बैराथि थांनायफोरा बेबायदि सेथ्लायाव जनांगो जनानै आरो बैराथि खानैयो इसोरो माने सेथ्लायाव फुजा होनांगो थ' बेनिखायनो बिसोरो फुजानि रेडि खालामगासिनोमोन थ' बेखौ आङो खिथिनो हायासै फुजा होनाय खिनाखौ थ' बेनि उनावहाय जोङो जोंनि गामिनि लोखि मन्दिराव थांबाय खुलुमनो थाखाय माने जोंनि गामिनिफ्राय जाय सिख्लाफोरा बेलेग गामियाव हाबा जालाङो बिसोरो माने बे मन्दिराव थुगि लाबनांगो फुजा लाबनांगो बार' जरासेदो दाउदैदो फुजा लाबनांगो आरो खुलुमनो थाखाय लोगोफोर बिसोरो जाबाय जोंनि गामिनि मादै आबैमोन आरो थ' थाङै जों फाइनेलि मोनहैबाय मोनहैनाय लोगो लोगो जोङो आथिं आखाइ सुना लाहैबाय लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय नै लोगोफोर बे टाइमाव जोङो थुगि माने फुजा होनो थाखाय रेडि खालामगासिनोमोन ओमफ्राय इसोर खानैया माने दिउरि आरो इसोरबो आंखौ एसे हेल्प खालामना होबाय बेनि उनावहाय जोङो फारियाव लांदोंमोन नालाय बेखौ बिसोरो सिन्दुर फोननानै होबाय आरो एगारनो थाखाय मन्दिराव थ' जोङो बे टाइमाव फाइनेलि खुलुमबाय खुलुमखांनानै जोङो बारावखौ एगारना होबाय बेखौ नोंथांमोना दिन्थिनो हाया लोगोफोर जोंनि गामियाव मन्दिरा माने मोननै जायगायाव फुजा होनांगौ आरो ना बेयो जाबाय बुरहा गहाय होनो बे आरो लखि मन्दिर थ' बेयावबो खुलुमनांगौ थ' बेयावबो जोङो खुलुमबाय फुजा होरि होनानै सिमप्लिनो थ' खुलुमखांबाय जोङो बे टाइमाव नायदो लोगोफोर मन्दिराव खुलुमखांनायनि उनाव जिहेतु मानसियासो गद नङा होमबा लोगोफोर थ' दिउरि खानायखौबो खुलुमनांगौ आरो ना थ' इसोरखौबो खुलुमबाय नैथिं आरो जोंनि आगैमोनाबो खुलुमबाय बैराथि थांग्राफोरा लोगोफोर बे टाइमाव जोंहा खुलुमनायनि प्रग्राम सोलिगासिनोमोन माने थुना बारलांखालि बेबायदि न'खरनि गासैखौबो नोंनो जि गोसो गस्ला होयो हि होयो मा होयो बेखौ होनानै न'खरनि मेनफोरखौ खुलुमनांगौ आरोखि लोगोफोर थ' जोङो बे टाइमाव खुलुमबाय दङमोन खुलुमनायनि जोबनाय उनाव एसे मानसिफोरखौ माथो होबाय आलासिफोरखौ ओमफ्राय गिफ्टफोरखौ रिसिभ खालामबाय आरो लोगोफोर देखत कल ममाय डाङर नहय होननानै मोनसे बाथ्रा दंमोन ना थ' बेखौ जोङो खालामनो थाखाय थांगासिनोमोन माने ममाय मारा बर'आ मा होनगोन आं मिथिथ'ला
थ' बेखौ जोङो सेफायनो थाखाय थांगासिनोमोन बेयो जोंहानि आमाइ जायो जबाय थानाया थ' जोङो आमाइखौ खुलुमखांनानै आमाइया जोंखौ बोर होबाय बिनि उनावहाय आमाइनो जोङो हि गांसे होबाय बेयावहाय आमाइखौ हि गांसे होनांगौ ओमफ्राय गय होनांगौ थखसे ओमफ्रायो बिनि उनावहाय होनांगौ दाउला दाउ मासे होनांगौ आरो फाथै बेबायदि बिमाइखौ गथायना होनांगौ आरोना बेयो जाबाय बिमाइ सेफायनाय ओमफ्राय बर'आव मा होनगोनथाय आंखौ मिथिला माने जोंनि असमियावहाय मख्रापारा होनो ओमफ्राय बिमाइखौ बेबायदि दैबो लोंहोनांगौ ओमफ्राय दै गिलासनै लोंहोनांगौ आरोना दरायाबो ओमफ्राय खैनायाबो आंनि दराया नै दै लोंहोबाय ओमफ्राय बेनि उनाव आं लोंहोबाय आंनि आमाइखौ बे आंनि आमाइ गोदोरसिन आरोना लोगोफोर नैथिं आरो दिउरिया थिगसे दै सारना होगासिनोमोन नायदो लोगोफोर लास्ट मोमेन्टआव पुरा इम्पर्टेन्ट पुरा आरो इन्जय खालामनाय मोमेन्ट आरोना लोगोफोर बेयाव माने दरानिफ्राय फैसा होनाय नियम दङ नालाय आग्लानिफ्राय थ' बे नियमखौ सिख्लाफोरा खालामदोंमोन नायदो लोगोफोर नोंसोरो Nuru mau katba? Maltu ya katba Nuru. Video tu kan lagana. Baki ni nama siapa? Guys, ini amak bistu kahai di situ Raiman, sipra kita do Raiman. Kita perlu bisi, perbasan sebabo. Nah, bistu kahai di kam. Tak itu bisa ni na. Iya bisa. Iya nabi. Iya nabi. Mukta bisa aja nih. Itu di sini meter berakan di berat. Meter berakan di berat ada sih. Nggak meter. Meter berakan lah kayak ulai. Ulekan dikai di lagi. Gimana? Cukup terus sih. Nalge hobo. Disu dulu di sana nai. Disu. Jadi bagi
এটা দেখা পাবি এর না আমি অনলাইন দেখা পাবি নাকি এটা খুলবি না ওহো নুখুলা নুখুলা নুমুসবি গিরে মুসলিম খাই জানো আয়ো মুসবাদি বানা গিরে আমি বাথরুম পিছে না কেন এই সিগারেটটা খাবার লাগে না এই কোন রে আমি কালি ছবি দুটা পাস মরম করে দিব আর দুখান দিব এটা মরম করে 2000 বডি দাবলে হ্যাঁ মরম করে কিনে 500 খান দিব আর এটা পড়াইছি এটা সিগারেট তো একটান দি ওই উঠেছি তা দে সুমকে দিয়ে তা না যাবি দে দে সুমকে তা খাই দি আরে বর্গে ইনকে কে হে তা কালো ডাটা কালো টি যায় হে তা দে দে আবু लोगोफोर लास्टाव नै जोब्बाय नालाय जोंना गासै खामानिफोराबो बे टाइमाव स्र' जानानै गासैबो नै बेबायदि मोसाबाय फुरथि खालामबाय आरोना बिराद गाहाम मोनबाय आंबो मानसिफ्रा इमान हेपि थानाय नुनानै गोसोखौनो बोरैबा फुरथि नांबाय नैथिं आरो गामिनि सेंग्राफोरा माल माथाफोरखौ थिखांनायाव एसे हेल्प खालामना होबाय आरोना लोगोफोर जोंनि गामिनि सेंग्राफोरा बेबायदिनो हेल्प खालामना होयो नैबे जाबाय आबै नैबे मादै नैबे आरो इसोर गामिनि गासैखौबो लास्टाव मोनसे बिदा लाबाय माथो होनानै नैबे आरो सांगि ना मा नाम बागारबाय ओमफ्राय गथ'फोरा नैबे आरो मंगलदैनि आनै जायो आरो इसोरो आरो आंनि बेबिफोरा थ' लोगोफोर थाङै थाङै रिम्पिया देन्सार जगासिनो रिम्पिया मेंनानै ओमफ्राय बिगोमैखौ होनदों आरो बेगखौ बिलाइ बिलाइनानै आंनि बेगखौ फट' लानो लुगैदों आरोना रिम्पिया थ' बिनो खिथाबाय दङमोन बेखौनो थ' बिनि उनावहाय नैबे जाबाय आदैमोना गामिनि एसे एसे दिन्थिनासै बियो जाबाय आमाइ नैबे जाबाय मादै आरो नैबे जाबाय आबै बे आदै जि मोसाखाबाय आरोना आदैमोना मोसानानै माबोरै नांदों होनना बुंदो बिराद मोजां नांदोंनो मोसानानै बिसोरा नैबे जाबाय आरो आंनि फेभरेट आंनि बेस्ट फ्रेन्ड आंनि बिराद लोगोमोन बिराद लाजिदों आरोना नैबे आरो मा नाममोन आबै बुरैनि मोनसे फानि नाम दंमोन आरोना बावगारबाय आं नामखौ लोगोफोर बेयो जाबाय दादा थ' नैबे जाबाय आनै नैबे आरो आबै आंनि लोगोनि बिमा नैथिं आरो मोसागासिनो माने बे आंनि लोगोआ नोंथांमोना नुखादों ना थ' लोगोफोर लास्टाव आंनि दरानि एन्ट्रि जाबाय आरोना बिराद इसोरो माने आबैमोना आइमोना दराखौ मोसाना लिंबाय दंमोन थ' थिगसे मोसाखाबाय आरोना आंनि लटुटु मटुटुआ मोदोमखौनो सेमावनो रोङा इयो बिराद पेटला नालाय मानसिया बेनिखायनो नैबे जाहानि कपिल स' किउट ना बेबिया बे आंनि कपिल सनापुथुसो जि देरखाबाय लोगोफोर नै ओरैबायदि मोसादो होदोना आबैमोना मा होनो आजिखालिनि थ' एन्डिंआवथ' ओरैबायदि बोरैबा नांखादों बे जाबाय देटलि जोंहानि आदै बे जोंहानि शिब लास्टाव ओरैबायदि जाखादो प्रग्रामा बेबेक मोनाबो मेंलायलाबायनो बिथिं आरो आंनि बैराथि Maria, dia भात खाबो काकाया दादा खुरी पेहा itu আমার पेहा লাল বোতল তো লেবিছা itu আমার দাদা সাইনি দাদা
Itu ada kita lah buku apa? Deh, sama tuh kami. Mas kabel gitu ya. Deh. Bye bye gitu dah. Itu dada, kakak, dada ya. Supaya sendiri kita kamu kunci. So, ini video benesai. Bye bye. थ' लोगोफोर एन्डिंआव जोंहा बिमाया आइया ओरैबायदि गाबखादो जि दुखु मोनखाबाय आङो नुनानै लोगोफोर आंबो सिरि सिरि ओरैबायदि गाबबाय बाट आङो गाबनाय खिथायासै आरोना बांसिन दुखु मोनगोन होननानै आइया थ' गाबनो ओंखारबाबो आं हमथाना लाखिबाय आरोना लोगोफोर निथिं आब'मोना लास्टाव ओरैबायदि मोसाबाय आंनि बिजावजालि आब'मोना थ' लोगोफोर गासै खामानिखौबो फोजोबनानै जोंहा बे टाइमाव फैनो टाइम जादोंमोन नालाय थ' फैनाय टाइमाव न'खरनि बिमा बिफाखौ खुलुमना फैनांगौ लोगोफोर थ' बेनिखायनो खुलुमनो थाखाय जोङो रेडि जादोंमोन बियो आंनि आफा जायो आंनि बिफा एसां खस्थ' खालामनानै आंखौ फेदेरबाय माबाय जि दुखु मोनखाङो बेफोरखौ पुरा गोसोखाङो आरोना लोगोफोर खालि थ' बिसोरखौ फैनो टाइमाव खुलुमना फैनांगोन नालाय थ' बेखौनो जोङो खुलुमनो होननानै नेबाय दङमोन आरोना आंनि हासबेन्डआ माने बे टाइमाव गैथ'वामोन लोगोफोर बेखौनो नेगासिनोमोन जोङो थ' जोङो मिता आं ओमफ्राय आंनि हासबेन्ड जमा खुलुमबाय आरोना आंनि बिमा बिफाखौ जिहेतु बिमा बिफायासो गड नङा होमबा बिमा बिफानि अनगा जेबो गैया बे प्रिथिबियाव ना लोगोफोर ओमफ्राय नैबे जाबाय जोंहानि आबैखौबो खुलुमबाय बेबायदिनो सासे न'खरनि गासैबोखौबो खुलुमबाय आरोना लोगोफोर आङो ओरैबायदि फुर्ति हेपि टाइममोन नालाय मानसिफोरजोंथ' बेनिखायनो आदैमोना जि गाबखादो आबैमोनाबो ओरैबायदि गाबखादो ना जों फैनाय टाइमाव